लोगोफोर गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जागोन माने जोंहानाव आलासि फैदों। आलासि माने सोर आलासि बेखौबो खोन्थाखानोसै। जोंहा आइ फैदों, ओमफ्राय आइजों लोगोसे आइनि बिजावजालिफोर माने आंनि मादैमोन। बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै। नै आङो खामानि मावबाय थादों नालाय एसे गुरले गुरथे जाजोब्बाय खामानि मावनायावलाय आरोना। गोलोमबायबो, बोथोराबो एसे गरम नालाय, सान्दुं गोसा। ओमफ्राय आइमोना दहायनो फैखांबाय। माने आङो भिडिअ बानायनो मोनथ'वाखैमोन, माने खामानि दामानिफोराव एसे बिजिमोन नालाय। ओमफ्राय आइमोना गामिथिंजाय बेरायनो थांदो। ओमफ्राय दा फैबासो माने आङो भिडिअ बानायनो मोनसिगोन। आइमोनखौ फैथ'गोन ना फैथ'वाथाय। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो फैदो, अब्लालाय आङो भिडिअखौ जागायलांसै। आं मा मा ओंख्रि संदों फैदो नायलांदो। गोथाव गोथाव संदों खोमा अनजिया। सान्दुं गोसा जाथारो माथो। आयौ हरो नुलानो माथो मानसिखौनो। जोंहा फुख्रियावहाय नानो मुरि होयो। मुरि होब्लाथाय नाफोरा जा ज' ज' जाजाय खारबोखायो। नोंसोरबो नायनोब्ला र' आङो देखायनि। मुरियानो गैला माथो। आं देखायनोसै र'। नै लोगोफोर, जोंहानि नाखौ नायलाय। माने नै बेबादि मुरि गारनानै हरब्लाथाय बिथिंजाय जमा जमा खारबोजोबो आरोना नाया। नै नाया माबा मा ना होनगोन बेखौ, सान्दा ना सान्दा? ना सान्दा बांद्राय देराखै बियो, थांनाय बोसोरनियानो, अब्लाबो बांद्राय देराखै। माने आदारबो होनाय जाया नालाय जोंहा। र' बोरैबा गलांबायगोन। मुरिया जोब्बाय। जोंहानि नाया देरसाबबाय न'। आलासिफोरा दाबो मोनफैयाखै, गामियावहाय बेरायनो थांदो। ओमफ्राय आङो आलासिफोरनो मा मा ओंख्रि संखो, मा मा जाहोगोन, माने जोंहा आइमोननो आरो बेखौ आङो नोंसोरनो दिन्थिनोसै। ओमफ्राय र' आं मोनसे खोथा बुंनि। जोंहा आइयाना जा गोबाव जाखाबाय जोंहानाव फैयिया। माने आं हाबा जानायानो 2 बोसोरथाम जालायलायनोसै। माने एप्रिल मोनफायबा, एप्रिलनि 27 मोनफायब्ला आंनि हाबा जानाया बोसोरथाम जासिगोन। ओमफ्राय आइया जोंहानाव खनसेल'सो फैदोंमोन, ओमफ्रायो दिनैजोंसो खननै। जा खाथिखा, 1 किल'मिटारल'सो लामायानो। ओमफ्राय जोंहा आइया 1 किल'मिटारल'आवनो फैया नालाय न'। आं थांबाय थायो नालाय, बिनिखायनो थांनाय थाङिजोंथ' खोथा गैया। माने समफोरा मिलाया नालाय, जोंहा आइमोना खामानि मावबाय थायोदि समफोरा मिलाया। दाना आङो मा मा ओंख्रि संदो देखायलांसै, फैदो। सिथा जोंहानाव मावजि मासे दङ, अयथासार मा होनगोन, बुन्दासो नालाय जासुला जागोन आरोना। जासुलाखा। गोथाव नङाब्लानो जाया। माहा गोथाव मोनबाय थानो दे न' लोगोफोर। जोंनो गोथाव मोनजाबाय थाया, जोंनो मिरामिस जाबाय थानाङो। जोंहाथ' आरो मिरामिससो जाखायो नालाय। जा रागा जोंलायलायो आङो मालाबा। ना जाबाथ', ना संब्लाथ' जों माने नाफोर संब्लाथ' बेनोबो होखायो जोङो। अब्लाबो माने मिरामिसफोर संब्लाबाबो खामफोर होबा जाया माया जा दावराव खालामबाय थायो। ना जानो बिबाय थायो आरोना। ओमफ्राय ना मोनदोंबाथाय जोलि जासिगोन ओंखामखौबो। बिराद गाज्रिखा। आंना ओंख्रि देखायनो नागिरनाया माखौबासो रायलायलायबाय। फैदो, आं मा मा ओंख्रि संखो दाना देखायलांसै। फैदो होननानै लिंगासिनो न' आङो। ओमफ्राय दाबो देखायहैयाखै, र' देखायहैथारनोसै आङो। नै अनला ओंख्रि संबाय आङो। अनला, बेखौ मा अनला होनगोन, माबा सोरबा सिनायनाय नङादां, एख्लाबिर बिबार होनो आरोना। एख्लाबिर बिबारनि अनला। ओमफ्राय बेयावहाय ना भाजा। नै ना भाजा माबाजों होदों, नरसिं बिलाइजों संदों बेखौ, ना भाजा। लेस्रा भाजा, लेस्राया एसे खामबायलै नै। लेस्रा भाजा एसे खामबाय। ओइ सिता। ओमफ्राय बैयावहाय दंबावो पटल। नै बियो पटल फ्राय, माने मा होनगोन बेखौ, बरा एवनायसो होनोना पटल। ओमफ्राय पापर, मुला भाजा,
लाइ भाजा आलुजों लाइजों भाजा ओमफ्राय नैबेयो आलु पनिर भाजा बोरैबा बुसावसाव नुदों दै कालारा बिदि नंद्राया माने मबाइलनि खोथा नालाय मालाबा बुसाव नुयो मालाबा कालारिं नुयो नै आलासिफोरनो आङो मा मा ओंख्रि संखो बेखौथ' देखायबाय लोगोफोर गोथावसो जागोन ना जायाथाय दा आलासिफोरा जानानै मा बुङोसै आंथ' गोथाव जागोन बायदि मोनदों आंथ' गोथावखौनो संदों संनायालाय एसे गोसो होनानै संदों माने आदैमोनाबो माने जोंना आदै होनो नालाय मादैमोना आरो मादैमोनाबो माने जोंहानाव फैफेरथाराखै नालाय एबारसो फार्स्ट टाइम ओमफ्राय आइया सेकेन्ड टाइम आरो ना सेकेन्ड टाइम एसे गोथावखौनो जाहोनसै होननानै माने गोथावखौनो संदोंमोन आरोना आङो ओमफ्राय गोथावसो जागोन ना जायाथाय मिन्थिला आं जा मुथुखौ भिडिअ'आव नुजानबा होनगासिनो नुजानांगौलै न' मेम'रि दोननांगौ देनां बोराय बुरै जाब्ला बेफोरखौनो नायनानै इन्टारेस्ट खालामफिननो हागोन न' आंनाथ' भिडिअ'फोरखौ मेम'रिनि थाखायल'सो खालामखायो ओमफ्राय आं बिराद भिडिअ बानायनो मोजां मोनो जाबा जादा नायबा नायाथा भिडिअ बानायबाय थायो माने सम मोनब्लानो बानायो आरोना बानायबाय थानोथ' माहा सम मोननो न' जों हाबा जानाय मानसिफोरा गुबुन खामानि थायो हाबा जानायाल' नङा आजिखालि सेंग्रा सिख्ला गासिबनियाबो बहुत बायदि रोखोमनि खामानि थायोना खामानिबो मावनांगोन न' भिडिअल' बानायब्ला बहा जानो भिडिअबो बानायनांगोन खामानिबो मावनांगोन आं बिदिनो आरोना खामानिबो मावो भिडिअबो बानायो माने आं बिराद भिडिअ बानायनो इन्टारेस्ट मोनोना मोजां मोनो बिनिखायनो आङो बानायलाबाय थायो मेम'रि दोननोसै देनां बोराय बुरै जाब्ला बेफोरखौनो नायनानै इन्टारेस्ट खालामसै न' आङो जाहा मुथुखौ एसे देखायनोलै र' मुथु माना जा मुथुआ भिडिअआव नुजानो देलायलायदो आंबा देलायाखै दहाय ओमफ्राय खाम मैगं संनानै नै गोलोमदैयानो जायले आंना गोलोमदैबाबो जोंहा आइयाना आं बायदि लोगोफोर एसे हायलुलु दुब्रिब्रि मोखां गुल ओमफ्राय आंनि बायदि खाफाला सानस्लिस्लि आंनि बायदिथ' जाला माने आंनि खाफाला आइनि लादों आरोना जोंहा आइनि खाफालाबो एसे सानस्लिस्लि नालाय ओमफ्राय आंनाबो नै सानस्लिस्लि जेबो नङालै न' लोगोफोर खाफाल सानस्लिबाबो मोजांसो खाफाल सानस्लिफोरासो माहाजोन जायोनो न' माहाजोन जामारोना खाफाल सानस्लिया माहाजोन जामारो ओरैनोसो डायलगसो बेफोर न' बैसागो बोथोराव नों आंखौ लांफैदो जोंनि रादाय नोङो आंनो होफैदो बोसोर गोदानाव बैसागो बोथोराव देरखो ओमफ्राय जोंहा आइमोना दाबो मोनफैयाखै जोंहा आइमोनखौ आङो देखायनो गोसो जाबायमोन भिडिअ'आव ओमफ्राय दाबो मोनफैयाखै आंखौनो नायथ'बाय थादो लावदुमबाबो माने आंखौ मबाइलाव जा लावदुम नुयोलै ओमफ्राय मोगथाङावथ' आं बिदि लावदुम नंद्राया थेलेबलेब थेफाफा दुब्रिब्रि हायथुथुसो आङो ओमफ्राय मबाइलावथ' हायथुखौ नुखायो नुनाया अब्लाबो माने एसे मोखांफोरखौ गिदिर लावदुम नुयो आरोना मोजाङानोबा बबेयाव बारा मोजां नुनाय नङा जाहा मुथुखौ आं दाना देखायनोसै हाय मुथु मा खबर मोजां जाहा मुथुखौदो आंखौदो सोर सोंदोंमोनलाय नोंस्रा मुथुआ नोंखौ बिराद अनो दां न' आब' होननानै ओमफ्राय आङो मुथुनियाव सोंनि दै मुथु नों आंखौ अनोना बिराद खिथालाय अननायालाय बिदिनोसै मा बिदिनोसै अनखानांगोन हिनजावखौ अनखानांगोन बिदिसो बयबाबो अननांगोन अनलायनायनि गेजेरजोंसो आलो गोजोन संसार जानो हाबा जाखालिनो रायजो राजाफोरा बुजायखादों आलो गोजोन रुजुरुमु बिदि होननानै बुजायलायो गरसेखौ गरनै खालामना जानांगौ होननानै बुंलायलायो होमबा माइरं गरसेखौ गरनै खालामना जानो हागोन आरो बसनानै जानांगोन बसनानै जानांगोन गरसेखौ गरनै खालामनानै जानांगोन थाइसेखौ थाइनै खालामनानै जानांगोन होननानै हाबायाव बुजायोना बिदिब्लाथ' माइरं गरसेखौ तुक्रानै खालामनानै तुक्रासे रानना जानो नांगौ न ओमफ्राय हाबा जाबाथाय जा बुजायखायो बुंनाय रावसोब्राफोर अभारअल अनलायनानै थानांगौ बेखौ होनदों लेक्सारसो होबाय थाबाय न' लोगोफोर जोङो लोगोफोर आं मोनसे खोथा बुंनि
आंखौ मानसिफोरा साबस्क्राइबखौनो खालामथारा माने आंना भिडिअआ एसेबां मोजां नङा दां बिनिखायनो साबस्क्राइब खालामादां नङा मुथु आंखौ थाब थाब साबस्क्राइब खालामना लोगोफोर आङो 100K साबस्क्राइबार जाबाथाय अमा जाहोबाथाय नोंसोरखौबो लिंहरगोन न मुथु बेखायनो अमाखौ इउटुबाव हरगोन नामा बेखायनो आंखौ थाब थाब साबस्क्राइब खालामना आंना थाब माने आंना जल्दि 100K जाथोंसै 100K जाबाथाय अमाखौ इमेलाव हरबानो जाबाय ओमफ्राय दा मा रायलायबावगोन आङो फुजा नायनोसो जा गोसोखामोन फुजा नायनो होननानै आङो ड्रेस बायलायलायदोंमोन ड्रेस गोदान बायलायलायदोंमोन खिन्थु मा खालामनो न' बोथोरानो बेबायदि थिनबायब्ला बिखुङाव खानायदों दंलांनाय गारना खिन्थु मा खालामनो न' लोगोफोर बोथोरानो थिनबायब्ला देग्लाय फुजा जानो मोना होननानै नेक्स्ट इयाराव नायनोसै नेक्स्ट इयाराव एकदमबारे गाजा गोमजा गोग्गोम फुजा नायनोसै ओमफ्राय आङो लेक्सार होबाय थाबाय माने आइमोना दाबो मोनफैयाखै बै गामिथिंजाय बेरायनो थांदों ओमफ्राय दाबो मोनफैयाखै माने आइमोन मोनफैनायमोनब्ला आइमोनखौ देखायनोसैमोन आङो जोंहायखौ मोजां नायदो लोगोफोर जोंहाया आं बायदि खाफाल सानस्लिस्लि मोनफैबाय आलासिफोरा थांनो ओंखारबाय थांसिगोन आलासिफोरा फाइनबो नुजानबा बाहाय नुजानबा गोजों टाटा होनदो दे जों थांसै दाबो जों थांसै बाय बाय थेंक इउ आरो फैबावगोन I love you थांबाय बिदाय होबाय भिडिअआबो जोबनायनि लामायाव फैबाय आहा बासन मोननैसो सुनो दंबावो ओमफ्राय बासनफोर सुहैनोसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्रायनो आङो गुरग्लिब्ले जाजोब्बाय बाय बाय